गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम बरायग्रोनाय थाबाय। दिनै जोङो चिरां जिल्ला हिसाबै ग्रेडिं टेस्ट काराटे ग्रेडिं टेस्ट लानाय जादों। दिनै रिटेन टेस्ट लाग्रोदों जोङो, बेनि उनाव प्रेक्टिकेला जागोन। दिनै जोङो चिरां जिल्ला हिसाबै जोङो बेहाय जोंना 7टा ब्रान्च दङ। बे 7टा ब्रान्चनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे स्टुडेन्टफोरा बेहाय फैनानै ग्रेडिं टेस्टखौ लाफैदों। जोंहा अल इन्डिया सैसेनखाय सिटरिय' स्टाइल जितु जोङो स्टाइलखौ खालामगासिनो दङ आरो बेनि आन्दारावनो दा ग्रेडिं टेस्टआ जागासिनो दङ। बेयो ओरैबायदि ग्रेडिं टेस्टआ आन्डार 6 मान्थनि गेजेराव बेयो जाबाय थायो। बेनिफ्राय व्हाइट बेल्ट टु येल' बेल्टनिफ्राय ग्रीन बेल्टनिफ्राय अरेन्ज बेल्ट, बिदि बायदि बायदि जोङो आप टु ब्राउन बेल्टसिम जोङो बे ग्रेडिं टेस्टखौ लानाय जायो। माबा सानदों ओमफ्राय गासिबो माबायाव जोंहा व्हाइट बेल्टनि कर्स, येल' बेल्टनि कर्स आलदा आलदा थायो। बे हिसाबै जे ग्रेडिं टेस्ट पास जाबाय बेयो येल' बेल्ट कर्सखौ खालामनो हायो। बेबायदि आरो जोङो फैगौ 25 नभेम्बर जोंहा बड'लेण्ड काराटे एस'सियेसन, जोंहा मोनसे एस'सियेसन दङ, आफाद दङ। बे आफादा एनुवेल जेनेरेल मिटिङा जोंनि काजलगावआवनो जागोन फैगौ 25 नभेम्बराव। जोङो जायगाखौ लादों बिदिनो दुवार गेस्ट हाउस, काजलगाव। बाव माबायदि पार्टिसिपेट जागोन बादायलायनाया? बेहाय जोंहा जिहेतु दा मोनबा डिस्ट्रिक्ट दङ, बे मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ फैगोन आरो जोंनि जे गभार्निं बडिनि मेम्बार्सफोर बिसोर गासैबो पार्टिसिपेट खालामगोन बेहाय। दा जों बेखौनो लुबैगोन जोंनि जेसेबां बे गुबुन गुबुन जिल्लायाव जोंहा एग्जिकिउटिभ मेम्बार्सफोर दङ, सदस्यफोर दङ, बिसोरखौ जोङो गासिनोबो लाइजाम हरजोब्बाय फैनो थाखाय आरो बिथांमोना 25 तारिखआव सफैगोन। जोङो 11टा बाजिनिफ्राय जोङो बे मिटिंखौ जागायगोन। काराटेनि गेजेरजों सासे फरायसाया माबायदि जौगाखांनो हायो बिनि बादै एसेसो बुंनो। काराटे होनबाथाय दा वर्ल्डआवनो बिराद पपुलार गेम, दा बेयो स्पर्ट्स बिदि जानानै दङ। दाख्लैबावैसो नर्थ इस्ट गेम्स जादोंमोन शिलंआव। बेहायबो जोंनि तामुलपुर माबानिफ्राय नावकाटा गामिनिफ्राय बेनिफ्राय सासे हिन्जावसा देरहाबोनो हादों, ब्रन्ज मेडेल मोनदों बिथाङा। बिदिनो नावकाटा गामिनिफ्राय बेनिफ्राय सासे हिन्जावसा देरहाबोनो हादों, ब्रन्ज मेडेल मोनदों बिथाङा। बिदिनो दा काराटे होनबाथाय मेरला स्कप दंसै। दा जोङो स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल प्लेयारफोरखौ जोङो दा रेडि खालामगासिनो दङ आरो बेबादिनो जोङो ट्रेनिं होगासिनो दङ।